चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफ्राव आइजोफ्रा दाउ फिसिनाय हाबाफारिखौ एप्रिल दाननिफ्रायनो मावबोगासिनो दं। बिब्दिनो सिलडि चिरां डेभेलपमेन्ट ब्लक आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों रुनिकाटा पुर'पार गामियाव दाउ फिसिनाय खामानिखौ मावबोगासिनो दं। गुनजित ब्लक प्रग्राम मेनेजार आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन बिथाङा चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफ्राव थांनानै दाउ फिसिनायखौ नायबिजिरफैदों। दाउ फिसिग्रा बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायोदि दासिमहालागै दाउ फिसिदोंब्लाबो जेबो मुलाम्फा जायाखै होनना फोरमायदों आरो गोबां जेंनाफोरखौ बिथांमोना फोरमायथिदों। माने जोङो दा दाउ लानानै माने गावखौनो गावजों एसे खहा जानाय बायदि मोनगासिनो दं आरोखि। माने मा होनोब्ला जोङो सानदोंमोन जेब्ला जोंखौहाय दाउ ट्रेनिं होफैदों दाउनि माबा सफैदों होननानै बुंदोंमोन नालाय, ओमफ्राय जोङो बे समावहाय जों एसे आग्रह जादोंमोन आरो माने जोङो बे दाउखौ लानानै एसे उफाय जागोन नामा, एसे जोङो न'आव थानायनि हिसाबै जोङो हिनजावफोर हिसाबै एसे न'खर बेंनायजों लोगोसे एसे बे दाउखौ लानानैनो जोङो एसे इनकाम खालामदेरनो हागोन नामा न'खर खुंनायाव बिदि सानदोंमोन आरो। ओमफ्राय दा जोङो माने दाउ लाबोनानै जोङो 3 मासानो जानो हमबाय। ओमफ्राय जोङो दा सिमहालागैबो जोङो जेबो थाइसेबो माबा थायाखै आरोखि। ओमफ्राय जोङो दा मोनसे जोङोहाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङोहाय लन बायदि हरदों। ओमफ्राय जोङो बे लनखौ लाबोनानै दा जों लनखौबो जों सुख'नो हायाखै। माने जोङो एसेल' फिसा हैनानै दोनदों मास मोनसेखौथ' जोंनो रेहाय होदों होनाया। ओमफ्राय खिन्थु बे मासनिफ्राय जोङो सुख'नांगौ आरो। ओमफ्राय जोङो बै मासनिखौ मोनसेनिखौ जोङो सुदखौ होनानै दोनदों। ओमफ्राय जोङो नैबे मासनिफ्राय बिमा फिसा जों होजोबनांगौ। ओमफ्राय खिन्थु जोङो फानो जोङो दाउदैखौ फानब्लाबो माने थोहैया आरो। जों हिसाब खालामजोब्बाय जोंनि दाउदैखौ दैनाय खिनि मास मोनसेनिखौ हिसाब खालामजोबनानै जोङो बिमा फिसाबो जों हैनो हाया। ओमफ्रायो हैयोब्ला जों गावबागाव पकेटनिफ्राय दिहुननानै हैनांगौ आरोखि। दानायावहाय जोङो थाङो, ओमफ्राय जोङो जेब्ला किस्ति सुख'हैगोन बे समावहाय न'निफ्राय जों गावनि पकेटनिफ्राय जों बयननानै जोङो सुख'हैनो गोनां जागोन आरो बेनो। ओमफ्राय जोङो जेब्लानाखि जोङोहाय बेबायदि दाउनि ट्रेनिं होफैदोंमोन बे समावहाय ट्रेनिं होफैग्राफ्रा बुंदोंमोन 50टा दाउआव 45टा गैथाराब्लाबो 40टा बिदि दैगोन होनदोंमोन आरो। ओमफ्राय दा जोङो दैयो एखे सोरनिबा 20टा 18टा, ओमफ्राय उफुरै दैयो 2 साथामनिल' दैदों आरोखि। 30टा 35 मालाबा सानसे 40 बिदि दैयो आरो। ओमफ्राय बे दाउआ एखे केरेला ना चेन्नाइनिफ्राय फैदों होनदों, होफैदों आरोखि। ओमफ्राय जोङोथ' CLFआ माबा राननानै हरबाय CLFनिफ्राय, ओमफ्राय खिन्थु बिसोरो लाबोनानै होफैदों आरोखि। ओमफ्राय दा मानि थाखाय जोंनि दाउआ बिदि दैदिया, फुरा दैयोब्ला जोङो खिबाजेन सुख'नोबो हागौमोन खोमा। माने ओमफ्राय दामाबो जेब्ला बै सारमोना फोरोंफैदोंमोन बे समावहाय 8 थाखा दरै नांगोन होनदोंमोन आरो दाउदैखौ दैसेयाव 8 थाखा दरै नांगोन। ओमफ्रायो दाथ' जों 8 थाखाबो फाननो हाला। जोङो बाजाराव लाङोबा जोङो मालाबा समाव 7 थाखा फानो, मालाबा समाव जों 6 थाखानिबो होबोनाङो आरो जों लांब्लाबो जों लाबोफिननाङो। ओमफ्रायो सोरबा बिदिनो कार्टुन बियो आरो, होमब्ला जोङो बिदिनो 1200 बिदिनो मालाबा 1300 बिदिनो हरो। ओमफ्राय जोंथ' सानसेयाव फ्लेग मोनसेबो जाया नालाय, माने लस जायो आरो। दाउ दैयिखौथ' सोलायनायनि खोथा बुङाखै जेबो। मानो होनब्ला बे थैनायखिनि जाखिनि रिपर्ट थांदों बेखौ होफैफिनगोन बेबायदि एसे खोनादों आरो। ओमफ्राय जोङो दा खबर लानाय जाथ'वाखै, माने एसे सफैगोन बायदि बुंदों बिदि आरो। ओमफ्राय जों दाथ' बुंनो हाथ'ला। माने मोनफिनब्लाबो जोंना बेबायदि इनकामखौ जों नुहुराखिसै आरोखि। माने दाउदैखौ जोङो 8 थाखा दरै फाननो हायोब्ला, खिन्थु जोंनि दाउदैया 50टायावहाय 40-45टा दैयोब्ला, होमब्ला जोङो एसे गावनि हाजिराखौ बोखांनो हागौमोन बायदि सानदों आरो। खिन्थु दा बिदिबो दैया, बिनि थाखायनो माने मा खालामनाया मोजां जागोन। हायोब्ला जोङो बे CLFनिफ्राय जों एसे गुरैयै खावलायनाय जादोंमोन आरो किस्तिफोरखौहाय सुख'हैनांगौफोरखौ। दा बिथांमोनासो मा सानो जोंथ' बुजिनो मोनला, बेनो आरो। CLFनिफ्राय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङो बिदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुप जोङो 3 जोङो बिदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय जोङो दाउ फिसिनो
होननानै जोङो लाबोदोंमोन बिसोरो सियालिपनिफ्राय हरदोंमोन ओमफ्राय जोंहा दा दाउआबो मोजाङानो दैजोबाखिसै 50टा दाउआवहाय जोङो 25टा गाहामल' जोङो बिदै दैबाय ओमफ्राय जोङो आदाराबो बायनांगौ मास मोनसेयावनो बेग मोनथाम दाना बायनायावहायनो जोंनि न'नि फैसासो जोङो थांदेरो दाउदै फाननायाबो जोङो थोहैजोबा ओमफ्राय जोङो 60 थाखाल' जोङो फाननो हायो दस्रायावबो जोङो साप्लाय खालामनो हाया जोङो दा बिराद सिन्था जानानै दङ आरो माजों जोङो बे लनफोरखौ सुखायहरनो हागोन बेफोरबायदि जों साननानै दङ दा लकडाउननिबो बोथोर दाउदैफोरखौबो गुदलियाव फानलाबो जालायलाया नाङाबो मा खालामनांगौ जों बेफोरखौनो सानो जों मा राहायै जोङो बे खेस्थिफोरखौ सुखायहैनो हागोन जों बिनि सिन्था दङ खेस्थिखौहाय मासावहाय 2000 इदि हैनांगौमोन आसोल 2000 ओमफ्राय सुतनाखौहाय 270 ला 25 मास होनांगौ होनदोंमोन लना गासैजों 54 सियालिपनिफ्राय सिडलि ब्लकनिफ्राय औ जोङो फैसाखौहाय आखाइयाव मोनखायाखै जोङो बे दाउजों नेटजोंल' जोङो मोनदों जोङो दाउआवहायनो जोङो 30,000 होबाय ओमफ्राय आदारनि जोङो दाननानै माबा जोङो लन बायदि लानांबावबाय बेग मोनथामनि मास मोनसेनि ओमफ्राय आरो जोङो बे नेटनाखौबो जों 20,000नि जोङो माबा खालामनानै इसोरो दाननानैहाय हरदों जोङो मा दाउ बेयाव बिनि मा जोलै बे दाउआ कयलारनो दा नोंसोर माबायदि जाजानो लुबैयो ओमफ्राय जोंलाय 50टाखौबो मोजाङै मोजां दैजोबला जोङो हाहैगौबो नामा इदि सानो आरो ओमफ्राय दाउआनो दैया ओमफ्राय थैबाय थायो बेखौनो जों सिन्था जायो सिएलएफनिसिम मा खावलायहरनो सानो सियालिपा अनोब्ला जोङो खेस्थिखौहाय इसोरो एसे रेहाय होनाय बायदि जोङो खावलायनाय सानो आरो मोनदों जोङो मोनजोबखादों मोनसेयावबो जोङो ट्रेनिं होनाय बायदिनो जोङो मावजोबदों जोङो सानसेयावनो दाउखिफोरखौबो जों खेबनै सिबो जोङो बिसोर फोरोंनाय बायदिनो जों मुलि बानायै होयो 15 दिनजों मा मुलि होनांगौ जों बेखौ होयो आरो आदारजों मा गांसोफोर होफानांगौ फुङावहाय जोङो होयो 8टानिफ्राय 9टासिमहालागै जोङो होयो अब्लाबो जोंनि दाउआ मा खारनाव थैखो जों मिन्थिनो हाला ओमफ्राय बे थैनाय दाउआ दाउदैबो दैसेबो गैखाया जोङो थैनायखौहाय मासे सिथारनानैहाय जानाय जादों आरो फिसाफ्रा ओमफ्राय नायबाय बिदैबो दैसेबो गैया बिदिनो गोबां खरसा जायो गारि भारायानो दानायावहाय 1400 लायो नालाय बेग मोनसेयाव बेग मोनथामजोंहाय गैयालाबो गारि भारा 300 थांबाय दा 1400 खरिया बेग मोनथामजों नोंसोरो हिसाब खालामदो बेसेबां थाङो दानाखौ बबे जायगायाव लायो दानाखौ जोङो बैयो सिएलएफ अफिसाव लायो অসম ৰাজ্যিক গ্ৰামীণ জীৱিকা অভিযানৰ অধীনত আমাৰ চিডলি চিৰাং উন্নয়ন খণ্ডত আমি যিবিলাক মহিলাই আত্মসহায়ক গোটৰ মহিলাই কুকুৰা পালনৰ লগত মানে জড়িত হ'ব বিচাৰিছিল বা যোনে কুকুৰা পালনৰ প্ৰতি আগ্ৰহ দেখুৱাইছিল তেনেকুৱা মহিলাসকল আমি বাছনি কৰি পেলাই আমি প্ৰথম পৰ্যায়ত 58 গৰাকী মহিলাক আমি যিটো BV 380 জাত হয় কুকুৰাৰ সেই কুকুৰাটো মানে যোগান ধৰা হৈছিল আৰু তাৰ পৰা কণী বৰ্তমান উৎপাদন কৰি পেলাই সেই কণীবিলাক আমাৰ স্থানীয়ভাৱে বিক্ৰী কৰি থকা হৈছে আৰু অনাগত দিনত আমি চেষ্টা কৰিছোঁ যাতে এনেকৈ আমি আৰু মানে অধিক মহিলাক এই আঁচনিটোত মানে জড়িত কৰোৱাই যাতে কণীৰ কাৰণে যাতে মানে চিৰাং জিলাখন যাতে আগবঢ়াই নিব পাৰে সেইটো মানে চেষ্টা কৰা হ'ব ইয়াত কিমান খৰচ যায় তেনেকৈ এটা ব্যৱসায় আৰম্ভ কৰিবলৈ এইটো যিটো মানে প্ৰজেক্টটো হয় এই প্ৰজেক্টটোত এগৰাকী মহিলাৰ মানে 50টা মানে 22 উইক্সৰ কুকুৰা দিয়া হয় লগতে যিটো মানে কুকুৰা ৰাখাৰ কাৰণে গঁৰাল এই কেছটো দিয়া হয় লগতে ফাৰ্ষ্ট এইডৰ যিখিনি মানে মেডিচিন সেই মেডিচিনখিনি যোগান ধৰি টোটেল 49,997 ৰুপিজ মানে এগৰাকী মহিলাৰ মানে খৰচ হয় আৰু তাৰ পৰা প্ৰত্যেক দিনতে সেই 50টা কুকুৰাৰ পৰা 40টাৰ পৰা 45টা কণী মানে উৎপাদন কৰে কুকুৰাবিলাকে আৰু তেনেকৈ যোৱা এপ্ৰিল মাহৰ পৰা এতিয়ালৈকে আমি 80,000ৰ ওপৰত মানে কণী উৎপাদন কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ এই কুকুৰাসমূহ যে আনে ক'ৰ পৰা আনে আৰু কেনেকৈ যোগান ধৰে আপোনালোকে লোন দিয়ে নে কি দিয়ে হয় এইবিলাক আচলতে যিবিলাকে ধৰক নিজকে বা নিজৰ যিবিলাকৰ মানে মূলধন আছে সিহঁতৰ মূলধনবিলাক দি পেলাই কৰে আৰু যিবিলাকৰ মূলধনৰ
নাইবা মূলধন দিয়াত অসুবিধা হয় এইবিলাকক মানে আমাৰ যিটো CLF আছে ক্লাষ্টাৰ লেভেল ফেডাৰেশ্যন সেই ক্লাষ্টাৰ লেভেল ফেডাৰেশ্যনৰ পৰা ঋণ হিচাপত অতি কম সুতত ঋণ হিচাপত মানে টকাখিনি যোগান ধৰা হয় আৰু এই কুকুৰাখিনি ইয়াতে দিছিল আমাৰ অভিলাষ হেচাৰী বুলি এটা মানে কোম্পানী এটাৰ লগত আমাৰ মানে এগ্ৰিমেণ্ট কৰি পেলাই এই কুকুৰাবিলাক সেই অভিলাষ হেচাৰী কোম্পানীটোৱে যোগান ধৰিছিল এইসমূহ বহিৰাজ্যলৈ যিসমূহ উৎপাদন হয় কণী বহিৰাজ্য নাইবা বহিৰাষ্ট্ৰলৈ দিয়াৰ ব্যৱস্থা আছে নেকি হয় হয় যদি প্ৰডাকশ্যন মানে বা যদি বেছিকৈ যদি আমি মহিলা ইয়াতে জড়িত কৰিব পৰা যায় বা বেছিকৈ মহিলা যদি আগবাঢ়ি আহে এই প্ৰজেক্টটোৰ মানে কাম কৰিম বুলি তেতিয়া নিশ্চিতভাৱে এইটো বহিৰাষ্ট্ৰটো কণী পঠাব পৰা যাব বা আমাৰ চুবুৰীয়া জিলাবিলাকৰ লগতে অসমৰ চাহিদা পূৰণ কৰিব পাৰিব বুলি আমি আশাবাদী Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.